परिवर्तन सोलायनाय गोजोननि 2 बोसोरनि गेजेराव सुइजारलेण्ड मोनसे भटआव मोनसे जब नखर नखर साख्रि बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजोबाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्राजों स्लोगान खालामनानै प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदोंमोन आरो बिथाङा जागायजेननायावनो मालायनि आखायाव हमथानानैसो बिटिसिनि सिएमनि चेयाराव खायदा बोराय बाहायनानै जिरायनो खाबु मोनदोंमोन अर्थात गुबुनासो बिखौ हेफाजाब होनानै बे बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिराय होदोंमोन जेराव प्रमद बर' बिथाङा गुबुननि हेफाजाबैसो बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनो खाबु मोनदों जायनि थाखाय प्रमद बर' बिथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों मोननाय पलिटिकेल पावारफोरखौ बाहायनो जुदि सानोब्ला बाहायनो थाखाय जुदि थांखि लायोब्ला आसाम स्टेटनि माखासे इंटेलेक्चुअल जाय लिडारफोरानोखि बिखौ हेफाजाब होदोंमोन बै लिडारफोरजों बिथाङा सावरायनो गोनां साजेसन लानो गोनां अर्डार लानो गोनां बाध्य जानानै फैयो आरो दिनैनि बे समसिमहालागै प्रमद बर' बिथाङा दिनै इन्डिपेन्डेन्टलि गोसो बायदि जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव खामानि मावबोनो हायाखै बिथाङा डमिनेट खालामजानानै दिनै इउज खालामहोजाबाय दङ जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिटिआर पिस एकर्ड एग्रीमेन्टआ जाखांनायनि उनावहाय बिटिसिनि फर्मार डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा मा बुंदोंमोन बिटिसि एकर्डआ जाबाय सोरगो बिटिआर एकर्डआ जाबाय नरक दिनै बिथाङा सोरगोखौ गारनानै नरकआव थांनानै गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो थाखाय पलिटिकेलि केम्पिं खालामगासिनो दङ आरो बिथाङा बुङो मा समनि थिननायाव बोथोरनि खावलायनायाव खौसे जानांगौनि बाथ्रा दिनैहाय समनि थिननाय रायजो राजानि सिन्ताधारा बयनिबो आसायानो जादों जे बिटिसिआव राजनैतिक भाबे जोङो एकत्रित जानांगौ आरो एकत्रित जानांगौब्ला मोननै मोनथाम दलाव थानानै जाला ओंखायनो मोनसे दलावनो ज' जाथोंसै इउपिपिएलआवनो ज' जानानै जों खामानि मावनो प्रयोजन दं दा बिथांमोनहा जिहेतु खौसेखौ लुबैया आरो गावसोरनि राजनैतिक स्वार्थनि थाखायल' सिन्ता खालामो यस डेफिनेटलि जों खौसे जानांगौ हायोब्लाथ' खौसे जानांगौ आरो जों गासैबो खौसे जानानै जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ जोंनो सालायनांगौ नाथाय बेनि उनावहाय जाय बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंदों जे खौसे जानो थाखाय गासैबो इउपिपिएल पार्टियाव फैनानै माने हेफाजाब होफैनांगौ बेयो डायलगा जाबाय नोंजों लोगोसे बै इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनि पार्सनेल स्वार्थफोरनि थाखाय मोनसे पलिटिकेल डायलगसो खौसेनि बाथ्राया थिगानो दं नाथाय खौसेनि थाखाय बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ लाबोदेरनानै खौसे जानांगौनि बाथ्रा बुंनायाव बेखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा गनायनो हाया हायोब्ला दिनैसिमबो बुङो बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जा बेवहाय जोंहा बाजानांगौ खोथा गैया सिदा बाथ्राखा दिनै जोंनि हारिनि माहारियारि आफादनि लिडारफोरजों लोगोसे जाखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ लोरबांथि जानायनि थाखाय आरो बेनि गेजेराव माखासे ओरैबायदि लिडारफोर दङ जोंनि बर' हारिनि बेसेनखौ फाननानै बिसोर गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामलांनो नाजागासिनो दङ गावबा गावनि लाइफ स्टाइलखौ बिसोर माने गोख्रों खालामलांनो नाजागासिनो दङ दिनै बैसोर बायदि सुबुंफोरनि थाखायनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्डनि उनावहाय बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै जागायजेननायावनो 9टा सिटखौ देरहासार खालामनानै आवग्रिना लानो हादोंमोन दा बेफोर गासैबो गोरोन्थिया सोरनि दा बेफोरबायदि माखासे पलिटिकेल लामाखौ माबोरै मोनखो जेराव जोङो स्पेसियली बुंनो थाङोब्ला थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों बेफोरबायदि गासैबो लोरबांथिखौ आरो लोरबांथिनि सुजुग आरो सुबिदा लानानै नेशनेल आरो स्टेट लेभेलनि माखासे इंटेलेक्चुअल पलिटिकेल लिडारफ्रा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिबाय एन्ट्रि मारिनायजों लोगोसे जोंनि हारिनि माखासे लुबैसुला गादि लुबैसुला लिडारफोरखौ बिसोरो एसे एनै लालस खालामनानै गोसोखौ फुस्लायनानै गावसोरनि बे पार्टियाव लांनानै बिबान होनानै गावसोरनि पार्टिनि जानानै जोंनि न'खरावनो खामानि मावनो अर्डार होगासिनो दङ आरो खामानि मावहोगासिनो दङ बेसे लासिं सिंनि बाथ्रा फैबाय थानाय माबेबा मोनसे समाव नेशनेल लेभेलनि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ दखल खालामनानै आवग्रिनानै बिटिसिखौ सामलायनो थाखाय जुदि सुजुग आरो सुबिदा मोनोब्ला अब्ला बै समनि थासारिया माबायदि जागोन रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव गोलाव सम सिकनाझार फरेस्ट लेन्ड्स एरियानि साखाथियाव बा फरेस्ट लेन्डआव रायजो जाबोनाय माखासे बर' फिसाफोरखौ सिकनाझारखौ नेशनेल पार्क महरै गनायथि होखांनायनि उनावहाय दाबसे आदिबासि गामिनि साखाथियाव थानाय फरेस्ट लेन्डआव दोनहैदोंमोन दा बै आदिबासि गामिनि रायजो राजाफ्रा आखायाव सेखा जं थखन लावथि लानानै
बै दोनहोनाय बर' फिसाफोरनि न'खौ बर' फिसाफोरखौ होस्रांनो थाखाय रायजोयैनो ओंखारनानै न'फोरखौ बुसिहैनाय होस्रांनो नागिरनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। बेनिनो मोनसे भिडिअ क्लिप। दा बे जालांनाय जाथायनि एगेन्स्टआव मोननै सोंथिया मेजरलि बेरखांदों। दिनै प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांनि माखासे इन्टेलेक्चुयेल लिडारफोरा बबे हाग्रा गुदुआव उन्दुसिनानै दङ आरो 2 नाम्बारा जाहैबाय दिनैयो जों बर' फिसाफ्रा जोंनि हायावनो जोंनि न'आवनो होस्रांजाबाय। बेसे लासिं सिंनि बाथ्रा। दिनै जों बिएसि बिटिसि आरो बिटिआरखौ माबोरै मोननो हाखो? हाजार हाजार बर' फिसाफ्रा हारिनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांनांबाय। हाजार हाजार बर' फिसाफ्रा जोंनि बर' माहारिनि उदांस्रिखौ खालामनो थांनायावनो जोबथेसालियाव थानांबाय आरो गोबां बर' फिसाफ्रा दिनैसिमबो हारिनि थाखायनो हारिनि दायखौ गावबा गावनि बिखुङाव रुजुनानै दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांगौ बाध्य जानानै फैदों। दा बैफोर गासैबो गोथां सावगारिखौ मिथिखासेयावबो नुसेयावबो आरो बे थासारिनि गेजेरजों गावबा गावनि जिउखौ दैदेनबोनो मोननाय जोंनि हारिनि दानि माखासे लिडारफोरा गावबा गावनि गरनैसो लुबैनाय लालसखौ मोनखांनायनि उनावहाय हारिनि माखासे सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ बिथांमोना दिनै बावगारजोब्बाय। दिनै बिसोर बावगाराखै, गोसोआव दं, नाथाय बिसोरा मा जास्ट फर गावसोरनि मोननांगौखौ मोनबानो बिसोरो गोजोनग्रा। आरो बैफोरबायदि लिडारा बै थांनाय समनिफ्राय जोंनि बर' हारिनि सोमावसारनायनि बिखायाव गसंफ्लानानै जेब्लायबो बिसोर आन्दैयै माने हारिनि बेसेनखौ फाननानै हारिनि बेसेनखौ इउसलेस खालामबोनानै बिसोरो गावबा गावनि जिउखौ दैदेनबोबाय थाखादों। दिनै बेफोरबायदि लिडारखौ जोङो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों रोखा फोरमान मोनबाय बैफोर लिडारफोरा सोर सोर। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? जोंनि बर' हारिनि जाबायदि थासारि जारिमिननि बै गारबोनाय सम 1980, 88, 89 मायथाइनि थासारि सेम टु सेम एसेबो सोलायाखै थासारिया। नाथाय मोनसेल' थासारिखौ जों सोलायनाय नुदों। जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि बेसेनफोरखौ फाननानै गावबा गावनि लाइफखौ लाक्जारि खालामदों। गेदेर गेदेर बिल्डिं न' लुदों, दामि दामि गारि सालायदों, क्रर क्रर थाखानि हा बायदों जास्ट फर गावबा गावनि लाइफ स्टाइलखौ बिसोरो लाक्जारि खालामनो दिनै मुखुब जानानै दङ। आरो बैफोरबायदि लिडारफ्रानो दैदेनगिरिफ्रानो जों रायजो राजानि सिगाङाव हारिनि माहारिनि बाथ्राखौ लानानै गोदै गोदै सेन्टिमेन्टेल ब्रेनाव नांनाय बाथ्राफोरखौ बुङै बुङै खोनासंहोफैबाय थायो। आरो बैफोरबायदि सेल्फिश लिडारफोरनि खुगायावल' बुंफ्लानाय गोदै गोदै रावजों जोंनि बर' हारिनि माखासे बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ गोजोम होबायनानै गावबा गावनि बेसेनखौ गावबा गावनि समखौ ओरैनो ओइलाम खालामगासिनो दङ। दिनै नायदो माबे थासारियाव जों थानांगौमोन, माबे थासारियाव जों दङ। बेसे साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। जेराव जोंनि बर' फिसाफोरखौ दानि बिटिसि गभर्नमेन्टआ अर्थात प्रमद बर' बिथांमोनानो बै आदिबासि गामि सेराव दोनहैदोंमोन आरो बै आदिबासि गामिनि रायजो राजाफ्रा आखायाव सेखा जं लावथि लानानै बिसोरखौ माने होस्रांफैनो बिसोरनि थानाय न'खौ बुख्रेबफैनो बिसोरो रायजोनो दिनै फैदोंमोन। दिनै माबोरै गोहो मोनखो? दिनै जोंनि बर' फिसाफ्रा जोंनि हायावनो जोंनि न'आवनो दिनै सेफटि गैयाब्ला अब्ला प्रमद बर' बिथाङा दिनै सान्तिनि खोथा बुङो, परिबर्तननि बाथ्रा बुङो। हा लाजियाखसै नोङो? लाजियाखसै? दिनै पलिटिक्सखौ सोरजों गेलेनो नाजालांखो नोंलाय? दिनै जोंनि गेजेरावसो जों बर' फिसाफोरनि गेजेरावसो माने पलिटिकेलि डार्टि गेम प्लेखौ माने गेलेलांनो नाजाबाय नामा? बेसे लासिं सिंनि बाथ्रा।
मोनसे समाव नोंथाङाबोथ' माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदोंमोन। दिनै नोंथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव फैखांनायनि उनावहाय बेफोरबायदि अयथासार थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल गेम प्ले इस्यु खालामगोनखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा सिमाङावबो सानाखैमोन मिथिबाय। नोंथाङा सिगां समाव जेरै दाबो बेरैनो खुगायावल' जेबो नङा, नोंथाङा गावनि मोननांगौखौ मोनबानो गोजोननानै थाग्रा सासे लिडारसो। मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, जोंनि बे बर' हारिया रावखौबो डिस्टार्ब खालामनो थाङा, डिस्टार्ब होनो थाङा, रावखौबो एदावनो एथुनोबो थाङा। नाथाय जोंनि बे बर' हारिखौ एथुग्रा, एदावग्रा, एथुबाय थाग्रा गोबां हारि दङ। अब्लाबो जोङो गोसोखौ हमथानानै धोर्जयै जोङो सिरि थाबाय थायो। नाथाय बांद्राय जुदि जायोब्ला सिखार खालामनानै बोरै जानांगौ बे आखुआ दिनैसिमबो जोंनि बे ब्रेन, बे बिखा आरो बे बोलोनिफ्राय गोजानाव थाङाखै आरो मालाबाबो गोजान जानाय नङा। बे बाथ्राखौ गुबुन हारिनि सुबुंफोरा गोसोआव लानाया मोजां, खिन्थु गोसोआव लानाया मोजां। आं थोंजों बुंखाबाय, बांद्राय दा इजि ला। सोरबा पलिटिकेल लिडारफोरनि, सोरबा लिडारफोरनि लोरबांथिखौ लानानै जोंनि बर' फिसाफोरखौ लोरबां होननानै, जोंनि बर' हारिखौ लोरबां साननानै बेफोरबायदि एथुलांबाय थानो सानदोंब्ला आरो पलिटिकेलि थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल इस्यु खालामलांनो सानदोंब्ला गोजानाव थाखायब्ला मोजां जागोन। दिनैनि बे स्टेजाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा फ्रास्ट्रेसन जाखाजोबना दं, गरम जाखाजोबना दं नैबे स्टेजाव मिथिबाय। धोर्ज लागोन, धोर्जनिबो माखासे सिमा दङ, खिन्थु लिमिट क्रस जायोबा ओरैबायदि अर जोंगोन, बे अरखौ खोमोरनोबो हानाय नङा मिथिबाय। आरो बे अरखौ जोंनो फोजोंगोन आरो बे अरखौ जोंनो खोमोरगोन। खिन्थु बे बाथ्राखौ गोसोआव लाखिखादै मिथिबाय। बांद्राय खिन्थु एसेबां एथुबाय दाथाखा जोंनि बे बर' हारिखौ, सिदा बुंखाबाय आङो मिथिबाय। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।